लोगोफोर हादों आरोना सोरां हादों अखाया अखाया हादों बुंथावथाव अखाया हादों लोगोफोर बे आंनि गोदान भिडिअ बयखौबो फरायहरलायबाय गोजोन फुंबिलिनि बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हरबाय आरो लोगोफोर बिराद अखा हागासिनो दङ दिनै मोनानिफ्रायनो अखा हागासिनो आरो दाबो गाराखै आरो एसे खम जाबाय अखा हागासिनो दङ खोमसिथारनिफ्राय नोगोद अखा हागासिनो आरोना लोगोफोर न'आ न' गोजा हाजोमोन न'आ न' गोजा आरोना बैथिंजों फुरा अखा हादेरसै अखा हागासिनो दं बिल्डिंआनो बिल्डिं गोजा फुरा आरोना अखाया नोगोद हादों ओरैबो आरोना फुरा अखायानो अखा गोजानो खोमसि आरोना एसे सेंबाय आरो अखाया दा न' गोजा आरोना हागासिनो दं अखाया जेरैबो जोमैया नोगोद हादों बे रोजामोन फुङाव बांसिन दा एसे खम जाबाय आरो फुरा सोरगिदिं बिल्डिंआनो गोजा हाजोमानि अखा बिराद अखा हादों आरोना बिराद बिराद अखा हादों नोगोद अखा हादों आरोना लोगोफोर माने अखाजों बिराद खोमसि जादों आरोना प्लास्टिक मारिनायजों लाइट लगायलायनानैसो मारिनोसै आरो मावसै खामानिखौ लाइट लगायनानैसो मोसाबोनो नागिरदों सिंखौ खनसै आरोना दा प्लास्टार मारिनानै लाइट लगायनोसै फुरा आन्धार ओरै मारिनोसै प्लास्टार खोमसि आरोना खोमसिथार खोमसि आन्धारा नुवानो माने लाइट लगायाबा ओरैबायदि खोमसि जादों अखा हानायजों अखा हानायजों खोमसि जाथार एसे खहा जादों ओरैनो खोमसिथार जों ओरै मारिगासिनो प्लास्टार दा मारिनांगौ खोमसिथार खोमसिथार खोमसि जादों ओरैनो मारिनो दं ओरैनो मारिखांबाय Ambil kuning siapa? Saya mau makan itu.
apa yang kita lihat. Nah, itu boleh. Para menolaknya, karena warna yang para sesungguhnya itu di bahasa Thailand itu
दाख्लै बायदियानो जाया